मिथिंगा जिबननि रेस्टुरेन्ट खिन्थु माने बेवहाय आरो जेनेबा बुंदों गारिजों आं बेरायदों गिदिंदों होननानैहाय। बियो बेजों आं रायलायोमोन नालाय, ओमफ्राय आं बरिंगाव भारा गारि लांखायो। थ' ओंखायनो आं बेखौनो रायलायबाय, 300 फैदो नोङो, थांनो हागोन दे होननानैहाय। आरो बेखौ आं ओरैनोबो लाङाखै, जेनेबा गारि जेसेबांखिनि लांदों बिनि आं भारा बेनो होदों। ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा, जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया, हाबा जाया, जों जि मावदों भुल मावबाय नामा, थांसै नामा, थांसै नामा होननानैहाय। ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं निता ना मा सोरबा दङ। ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानोसो लिंलांदोंमोन गावसोरनि सोरबा लोगो थानायनाव। ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों। ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों। ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा ब्रा लिङो मिथिंगाया, ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो। ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय, आं ओंखारबाय, फैबाय, सोरबा सासे फैफादों आदा होननाय, साइकेल लानानै फैदों, थांनांगोन होनबाय, थांबाय। ओमफ्राय टिकेट सिकेट दानहोबाय, मबाइलखौ लाबाय, सिम टिम लाजोबबाय, टिकेट दाननो होबाय, आंबो दानबाय, थांबाय सानैबो। उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय, गाबबाय थाबाय। होमबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो, सोरबा बांगालाव जानाय भिडिअ कल खालामनो जाहैबाय थायो, माबा माबि थायो। होमबा आं सानदों, आं मानो बेबायदि जादों? आं बेबायदि नङामोन, आंथ' मिथिंगाखौ 2 मासल'सो लोगो मोनदों। आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं अभियासलि बुंदों, खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय। ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कर्ट मेरिज खालामनो लांबाय। आं खालामथ'ला, खालामथ'ला होनबाय, लांबाय, खालामबायबो, खिन्थु अखानायै बे कर्ट मेरिजाव विथड्र जादों। बे कर्ट मेरिजा जायाखिसैनो, बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला, सानथामनि थाखायमोन आरो, नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै। ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिनखां जादों आङो। ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंनो आइसिइउ होसिगोन नामा, नाथाय बिसोरो गावसोरबो गिबाय, पुलिस केस जानो, माबा केस जानो, आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो। ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो, आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौ ओरैबायदि हारसिङै टर्सार खालामबाय। बाजै मोनाबो आंखौ नारखोन मुरखोन खालामबाय, न' सिङाव हाबनो होला, बेबायदि खालामबाय। आरो गावनो थांदो, थांदो, थांदो होनो, थांदो, नों थाङोबा थांखाथारदो, नोंखौ नांला होननानै, एथ' बैसो जानाय हिनजाव होननानैहाय। ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ, बेंजोबो। ओमफ्राय बाबाखौबो फैनो होननायखाय आं लिंहरबाय, उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय। मिथिगौ आं जि भुल जादों, आंना भाइरेल जाजोब्बाय, भुल जाबाय, आंनि लाइफआ बरबाद जाबाय, खिन्थु आं खालामफिननो हाला।